बे हाया फेरेंगानि नङा बे हाया फेरेंगानि नङा दाबो एक्स एनडिएफबीफोरखौ आर्मी नुखायो কোনো সন্তুষ্ট নহয় অসমৰ লগত কনসার্ন যিখিনি ইস্যু তেখেতসকলে যোৱাকালি ক'লে তাত নতুনত্ব একো নাই অসম চুক্তিৰ ওপৰতো নতুনত্ব একো নাই আৰু বড়োসকলৰ সমস্যাৰ ওপৰতো নতুনত্ব একো নাই মেটাৰ নङा आं उखैदों आंनो ओंखाम नांगौ आं गांदों आंनो दै नांगौ बे आंनिसो बाथ्रा बियो दा बेखौ जाय बुंनो हागोन बियो बे भीर तो होंगे सल सकुट सले बे जि बाथ्राखौ बुंदों जोङो मोदीनो दिन्थिनांगोन जेसेबां भीर जाथों जेसेबां दावराव जाथों जेसेबां जि जाथों जों थाबायलांगोन बेवहाय कोनो विकल्प रास्ता गैया आं बेखिनिखौनो बुंबाय बयनिसिम थांखि गोनां प्रमद बर'आ थांखिखौ लानानै सासे गेदेरमा दैदेनगिरि जाबोनाय आरो दिनैबो थांखियावनो दं जाय ट्राइबेल नङै मानसिया गले गले डिसिनि आखायाव मानो लाइजाम डिसिखौ ट्रान्सफार होनो हायो होननाया दिनै प्रमद बर'आ मानो ट्रान्सफार होनो हायाखै थांखिया बोरो प्रमद बर' डिसिखौ मानो ट्रान्सफार होनो हायाखै जाय ट्राइबेल नङै मानसिया मानो गले गले लाइजाम अराय सम अमर सिंह ब्रह्म हारिनि थाखाय बिखा फोरदाननानै आगान सुरगोन गेदेरमा दैदेनगिरि गासै बर' हारिनि थाखाय माथो होगोन अराय सम अमर सिंह ब्रह्म गावनि गोसो गोरबोजों हारिनि थाखाय माथो होगोन কোনো সন্তুষ্ট নহয় অসমৰ লগত কনসার্ন যিখিনি ইস্যু তেখেতসকলে যোৱাকালি ক'লে তাত নতুনত্ব একো নাই অসম চুক্তিৰ ওপৰতো নতুনত্ব একো নাই আৰু বড়োসকলৰ সমস্যাৰ ওপৰতো নতুনত্ব একো নাই আমি কৈছিলোঁ যে বড়ো সমস্যা স্থায়ী সমাধান হ'ব লাগে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে তো সেইকাৰণে 2014 চনত তেখেতসকলে স্পষ্টকৈ কৈছিলে আমি যদি ক্ষমতালৈ আহোঁ তেতিয়া আমি গোৰ্খালেণ্ডৰ সমস্যা আৰু বড়ো সমস্যা সমাধান কৰিম আৰু সেই হিচাপে আমি তেখেতসকলক সহায় কৰিলোঁ ইলেকশ্যনত পিছত চৰকাৰ গঠন হ'ল আজি 5 বছৰে চৰকাৰ চলিল তো আজি যিটো কেবিনেট তেখেতসকলে ল'লে এই কেবিনেটত অন্তত আমি আশা কৰিছিলোঁ যে আমাৰ বড়ো সমস্যা স্থায়ী সমাধানৰ কাৰণে কিবা এটা পলিচি হ'ব আৰু কেবিনেটত এটলিষ্ট এই ডিচিশ্যনটো আহিব কিন্তু যিটো দেখিবলৈ পালোঁ যোৱাকালি সেইটো লৈ बे हाया फेरेंगानि नङा गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिएफबीफ्रा माखासे लोगो नांनानै गुवाहाटी गार'गलियाव लाखिदों दाबो एक्स एनडिएफबीफोरखौ आर्मी नुखायो दाबो गिथाव बाथाव नुखायो बैसागु बोथोराव अखा हायो बिनि थाखायनो हाग्रा दुनाय हाग्राखौ बैसागु समावनो हाग्रा एवस्रांनो थाखाय नायदों दाबो गिथाव बाथाव नुखायो एक्स एनडिएफबीफोरखौ दाबो आर्मी नुखायो बिराद बेमार जादों बिराद गुसुना बे हायावसो उन्दुयो हानिफ्राय सिंनि एखे गुसु जाबोजोबो सुहाबजोबो गासिबो गावनि राव हारिमुजों मान सन्मानजों गावनि आंगो सिनायथिजों गावनि हायाव थांनानै थानो सिमां नुदों जोंबो मानसि बायदियै हारि बायदियै थांनानै थानो सिमां नुदों आरो बे सिमांखौनो जाफुंहोनो मोगथाङाव बेरखांहोनो 20 बोसोरनि सिगां गावनि नखर गामि आरो जोनोम जायगाखौ नागारनानै आं ओंखारलांदोंमोन सैमा सोंनाय मैदेरनि होसोनाय बेखौथ' जों गिखायाखै बे सिलाय बारुदजोंबो जोङो नेवसिनानै थाबायबोबाय बेसेबांबा मानसिया दिनै जोंहा गुलि जानानै थैलांबाय जोङो खेरखेरायाखै बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोननि नखरनि मानसिफ्रा मोदैया मेगनाव मोदै रुजुननानै बिखा गावनानै गोरबोआ बायफ्लेनानै दिनै संसार जानानै दङ थेवबो जोङो निष्ठुर हृदय गैयै गोरबो गैयै मानसिफोर बायदि थाबायबोगासिनो दङ मानोना जोंहा थांखि दङ थांखि 5,000 मानसि थैनायनि बिनिमयाव जोंनो लाख लाख बर' फिसाफ्रा थांना थानायनि थाखाय मोनसे हादोर नांगौ बे थांखिखौ जों होसोबोगासिनो दङ दा नंखायनो दिनै मा जागोन गाबोन मा जागोन समफोर मा जागोन जि जाया मानो बिनि थाखाय जोङो रेडि जाखा जायखिजाया थासारिखौनो मोगा मोगि जानो थाखाय जों रेडि बिनि थाखाय जोङो दिनै थियारि जानो सम जाबाय दानि बर' फिसाफ्रा पृथ्वीराज नारायण देव इलेक्शननि आगोल जुदि नोंथांमोनहा रन्जन दैमारि आरो गासिबो केडारफोर जायफोर जेलाव दं बेखौ सख'ग्रोनो हायोबा बिसिनि केसखौ उठायनो हायोबा अमर सिंह ब्रह्मआबो बिजेपिनो भट होगोन इउपिपिएलनो भट होगोन दिनैहाय जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम मोननै हान्जाजों ज' जानानै मैया जे जोंनि बे पृथ्वीराज नारायण देव
पृथ्वीराज नारायण देब गावखौ मेस होननानै बियो एसटि सार्टिफिकेट चिरांनि डिसि अफिसनिफ्राय कालेक्सन खालामनानै लानानै बे मैया माने क'क्राझार लकसभा समष्टिनि थाखाय जे एसटि रिजार्भ खथायाव बियो नमिनेसन होदों दा बिथांनि बे नमिनेसन होनायखौ जों खुनु पद्दायै ग्रहण खालामनो हाया मानोना हिस्ट्रिकेलि बिसिनि फेमिलि बेकग्राउन्ड बिसिनि बिफा बिमा बिबै बिबौनि नाम एड्रेसखौ नायोबा बिसोरो एमअबिसि कमिउनिटिसो बिसोरो राजबंशी कमिउनिटि आरो राजबंशी हिसाबै एमअबिसि सार्टिफिकेट बिसिनाव दं जेब्लानाखि बियो हाई स्कुलखौ डन बस्क' हाई स्कुल क'क्राझाराव फरायो बेनि प्रिन्सिपालनिफ्राय जोङो गासिबो रेकर्डखौ मोनखाजोबदों जे बिथांनि गासिबो न' एड्रेस हानि फाट्टा रेकर्ड आरो एनआरसिनि लिगेसि डाटा जेरावबो बिसोरखौ राजबंशी होननाय दं आरो बे राजबंशी माने कमिउनिटिनिखा अरिजिनालि दा बिथाङा बोरै चिरांनि डिसिनिफ्राय एसटि सार्टिफिकेट मोनखो जोंहा बेखौबो दा नागिरनांगौ जानानै फैदों दिनै जोंनि ट्राइबेलनि बे लकसभा समष्टि क'क्राझारखौ गोदोबो नब सरनिया एबा हिरा सरनिया 10 बोसोर बे एमपि जानानै थांबाय बेहायबो जोङो हाइकर्टआव केस होनानै गोबां जोङो थाखा फैसा आरो बहुत जुजिनांबाय बे जुजिनायनि उनाव जोङो देरहासार जाबाय दिनै आरो बे हिरा सरनिया एबा नब सरनियानि जायगायाव सासे आरो डुप्लिकेट हिरा सरनिया ओंखारबाय बे जाहैदों पृथ्वी नारायण देब बे जाय राजबंशी मानसि बिनि सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेटआ एमअबिसि दा बिथांनि बे नमिनेसनखौ जोङो बयबो ट्राइबेल माहारिया दिनै विभिन्न राजनीति दल संगठन बयबो जेके पार्टियाव थाङा मानो जों ज' जानानै बे पृथ्वी नारायण देब मेसा जिहेतुके एसटि नङा शिड्युल ट्राइब प्लेन्सनि बेयो मानसि नङा नंखायनो बेनि नमिनेसनखौ केन्सेल खालामहोनांगौ आरो बेखायनो जोङो बयबो दला दिनै ज' जानानै बिथांनि एगेन्स्टै बे कमप्लेनखौ होनांगौ जुजिनांगौ आरो दरखार जायोबा हाइकर्टआवबो जोङो थांनांगोन दा बेवहाय नोंथांमोनखौ आङो दुलाराय बर' माहारि ट्राइबेल माहारिनि रायजो राजाखौ आं दिनै खावलायो नोंथांमोनहा ज' जा जोंखौ मदद हो नोंथांमोनहा खाराबाबो मदद हो जाहाथे जोङो हाइकर्टसिम थांनानैबाबो बिथांनि बे केन्डिडेटखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो आरो सोर जों थासान्दियाव ट्राइबेल नङै मानसिया ट्राइबेलाव हाबनो नागिरनाय मालाबाबो जों जाफुंहोआ प्रमद बर'आ गले गले बुंदोंमोन हाग्रामा महिलारिनि समाव दिनैनि समाव प्रमद बर'खौ सोर बुंगोन प्रमद बर'आ बुंदोंमोन डिसिखौ ट्रान्सफार होनो हागोन दिनैनि समाव गले गले ट्राइबेल नङै मानसिया डिसिनो एप्लिकेसन होनायखौ डिसिआ रेसपन्ड बा रिसिभ खालायदों बिनि सायाव प्रमद बर'आ ट्रान्सफार होनांगौ आरो जों गाबोनहाय चिरांनि डिसि अफिसावबो थांनानै आरटिए खालामहैगोन बियो माबे डकुमेन्ट्सनि बेसिसाव मानि बेसिसाव बियो एसटि सार्टिफिकेट होआ जों बेखौबो नागारहैगोन आरो जोंहा गोबां खामानि दंबावो जों मावलांबाय थागोन जोङो एनि हाउ पृथ्वी नारायण देब मेसनि जेनाखि नमिनेसन बे नमिनेसनखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो नाजानांगोन दुलाराय ट्राइबेल माहारिया जाहाथे बयबो ज' खौसे जायो बे बेलायाव बाहाय राजखान्थि हान्जाजों खोथा गैया बेखिनिखौनो आङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बयखौबो ट्राइबेल माहारिखौ खावलायबाय बे जुजिनायाव जोङो बयबो खौसे जानांगोन आं बेखौनो खावलाय फार्स्ट स्टेप हिसाबै जोङो दिनै 17 तारिखआव रिटार्निं अफिसार क'क्राझारनि डिसि रिटार्निं अफिसार बिथांनो मेम'रेन्डाम मोनसे खोख्लैनाय जाबाय बेनि एसटि सार्टिफिकेटआ फल्स होननानै आरो बिथांनि नमिनेसनखौ केन्सेल खालामनांगौ होननानै आरो गाबोनहाय जोङो लिगेलि नटारिनि थ्रुयै एफिडेभिट जमा होबावगोन आरो बेखौ जोङो इलेक्सन कमिसननि मोनसे वेबसाइट दं बाहायबो जोङो आपल'ड खालामो एसेनोसै